एनडिएफबीनि लिडार रन्जन दैमारी गैयालासेनो बर' माहारिया BTR रेकर्डनि बोसोरसे खुंफुंथायाव बाहागो लानो हागोन ना? 27 जानुवारि 2021आ बर' माहारिफोरनि थाखाय मोनसे रंजाथाव सान। नाथाय बे साना रन्जन दैमारी गैयालासेनो बेसेबां रंजाथाव बे साननो गोनांनि बाथ्रा। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि अक्ट'आव भारत सरकार, आसाम सरकार, बर'नि बिग्रायारि हान्जा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव जानाय गोजोन गोरोबथाखौ नोजोर होनानै 2021 मायथाइनि फैगौ 27 जानुवारिखौ रंजानाय सान फालिनो थाखाय BTCनि गोदान सरकार UPPLआ साखाफारा जागासिनो। मख'नो गोनांदि जानुवारि दाननि फैगौ 27 अक्ट'आव गोरोबथा खालामनाया 1 बोसोर जानानै 2 बोसोरनि थाखाय आगान सुरसिगोन। दुखुनांथावदि 1 बोसोर बारलांनानैबो गोरोबथायाव लिरजानाय दफाफोरा दासिमबो मोगथाङाव आबुं महर मोनाखै। बेराफारसेथिं BTCनि खुंथायाव थानाय UPPL सरकारा दासिमबो BTR गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे 100निबो बारा आलादा रायजोनि बिग्रायारि बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननो सानाखै। बर' माहारिफोरनि थाखाय जुजिबोनाय गासै NDFBफोरासो दिनै बयनिख्रुइ बांसिन रंजानो मोसानो मोननो नांगौमोन। नाथाय बिथांमोना दिनै मानो जोबथेसालियाव दुखुजों थानो गोनां जाखो? दिनै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालायालासेनो बोरै BTR रेकर्डनि 1 बोसोरनि मायथाइयारि खुंफुंथाय लानो हाखो? BTR रेकर्डनि सागानगिरि रन्जन दैमारी बिथाङा रंजानो मोना नामा? दिनै रायजो राजाफोरनि गोसोआव बे सोंलुआ बेरखांदों। नोजोर होनो गोनांदि भारत सरकार आरो आसाम सरकार मोन्नैबो BJP राजखान्थि हान्जायानो खुंथायाव दं। बेराफारसे BTCनि खुंथाय गोहोआवबो BJP UPPL राजखान्थि हान्जायानो दं। अब्ला मानो साफ्रोमखौबो उदां खालायनो हायाखै? दिनै BJP हान्जाया फैगौ एसेम्बलि इलेक्सनाव आसाम हालामायाव देरहानाय नंलिया होनना साननानै जोंनि BTCआव नोजोर खोलैदों नामा? दिनै आसामाव सोलिनाय एन्टि-BJP एलायन्सखौ बिथांमोना गिनानै जोंनि BTCखौ नोजोर फोनांनो नागिरदों नामा? ब्युर' रिपर्ट, डेम'क्रेटिक BTC।